खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। दिनै 2024 मायथाइनि गिबि सान, बेनिखायनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय जानानै आंनि गासैबो खौरांखौ नायनानै मोजां मोनगिरि आइ आफा आदा बाजै आदै मादै बिब' बिनानाव आबै आबौ फंबाय गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोदान बोसोरनि गोजोन हामग्लायनाय जासिहरनाय थाबाय। आसा खालामो बयबो गोदान बोसोराव जिउआव जौगानो हागोन। हेपि निउ इयार एन्ड लाभ इउ टु अल। म्यानमाराव आर्मि आरो हाथियार लाग्रा ओनसोलनि अराकान बिग्रायारि आफादनि गेजेराव दासान्दि हिंसायारि जाथाया बारानिफ्राय बारा जालांगासिनो दं, जेराव आर्मिफोरनि एयार स्ट्राइक खालामनायाव गोबां म्यानमारनि सरासनस्रा थागिबि सुबुंफोरजों लोगोसे अराकान बिग्रायारि आफादनि केडारफोराबो थैनो गोनां जादों। बिनि लेखायै अराकान ओनसोलनि बिग्रायारि आफादफोराबो म्यानमार आर्मिफोरनि सायाव गाग्लोबफिननायखौ बारानिफ्राय बारा खालामगासिनो दं, जायनि थाखाय म्यानमारनि सा 151 आर्मिफोरा गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय भारत आरो म्यानमारनि इन्टारनेशनेल बर्डारखौ बारबोनो गोनां जादों। मोनथिनो मोननाय बादिब्ला थांनाय सनिबारखालि अराकान बिग्रायारि आफादआ म्यानमार आर्मि केम्पआव गोख्रों गाग्लोबनायनि जाहोनाव गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय सा 151 म्यानमारनि आर्मिफोरा मिज'राम रायजोनि लंथालाई जिल्लायाव हाबबोयो आरो भारतारि आसाम राइफल हान्जानि सेराव गावसोरखौ गथायो। बे गासैबो खौरांखौ आसाम राइफलनि सासे गोजौ थाखोनि बिबानगिरिया फोरमायदों। दा म्यानमारनि सा 151 रौनियाफोरखौ साननैसो उनाव म्यानमार हादोरसिम दैथायहरफिननाय जागोन होननानै मिन्थिना मोन्दों। मैयासो नोंथांमोननो बिहार रायजोनि सिङाव थानाय मोतिहारीनि फ्लाइअभार ब्रिजआव गंसे एर'प्लेनआ नांथानानै थानायखौ फोरमायनाय जादोंमोन, जाय जाहाजखौ आसाम रायजोनि शिबसागर जिल्लासिम सासे लाइमोनआ रेस्टुरेन्ट खालामनो थाखाय लाबोबाय थादोंमोन। थिग बेबादिनो फिन आरोबाव मोनसे जाथाय जाबावदों बिहार रायजोनि बागालपुराव, नाथाय बे खेबाव अख्रां जाहाज नङा, बे खेबाव गंसे रेलगारिनि डाब्बासो। मोनथिनो मोननाय बादिब्ला मैया बिहार रायजोनि बागालपुराव गंसे माल रोगाग्रा कन्टेनार ट्राकआव गंसे रेलनि डाब्बाखौ दिखांनानै बागालपुर रेलवे स्टेशनसिम लांगासिनो दंमोन। नाथाय लहिया दालां सायाव ट्राक गारिया सौहैनाय लोगो लोगोनो ट्राकखौ सालायग्रा ड्राइभारा ब्रेक फेल जानानै ट्राक गारिनि कन्ट्रलखौ खोमानानै सामलायनो हाया जायो आरो रेलगारिनि डाब्बाजों लोगोसे ट्राक गारिनि माल रोगाग्रा डाब्बायाबो ट्राक गारिनि खर'खौ नारखोनानै गुबुन फारसे आवगायलाङो। नाथाय मोजां खौरां, लामानि गुबुन फारसे गंसेबो गारिफोर फैयाखैमोन, जायनि थाखाय मोनसे गिदिर जाथाय जानायनिफ्राय रैखा मोननो हायो। बे जाथायखौ मोनथिनानै ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा जाथायखौ नायनो थाखाय गोबां थुबुर जादोंमोन। सासे बर' लाइमोन गसाइगावनि ITI फरायसा गेरेमसा नार्जारिखौ क'क्राझार सोहोरनि सोनाब फारसे थानाय मागुरमारिनि साहा बागानाव बुथारनानै गारनानै गालांनाय जाथायखौ आं मैयासो नोंथांमोननो फोसावनाय जादोंमोन। दा बे जाथायखौ खालामग्रा दायनिगिरिखौ हमनो हाबाय। हमनो हानाय गुबै दायनिगिरिखौ 19 बोसोर बैसोनि पृथ्वीराज नार्जारि होनना मिथिना मोन्दों। नखरनि सोद्रोमाफोरा गोख्रों नायबिजिरनो थिननायाव आरो पुलिसनि गोख्रों नाजानायावनो 24 घन्टानि गेजेरावनो दायनिगिरिखौ हमनो हादों। दायनिगिरि पृथ्वीराज नार्जारिजों लोगोसे गुबुन मदद होफाग्रा उन्दै बैसोनि सानैखौबो हमफाबावनो हादों। बे जाथायनि बिथिङाव भारतारि आयेननि साजा महरै मोनसे केस होनाय जाबाय होनना मिथिना मोन्दों। मोनथिबावनो हानाय बादिब्ला बिसोर साथाम दायनिगिरिखौ पुलिसआ गावसिनि आवथायाव 10 साननि थाखाय लादों। बे जाथायखौ लानानै क'क्राझार जिल्लानि एडिशनेल SP पृथ्वीराज राजख'आ बिथाङा फोरमायदों दि गेरेमसा नार्जारिखौ बुथारनायनि जाहोनखौ दायनिगिरि पृथ्वीराज नार्जारि आरो गुबुन सानै बिसोरनि गेजेराव रांनि ट्रेन्जेकसनखौ लानानै बेले-बेजे जाथाय जानायाव बुथारदों होनना बुंदों। नाथाय बेनि सिङाव माबाफोर जाहोन थाबावनो हागौ होनना दा नायबिजिरनाय खामानिखौ मावगासिनो दं होनना फोरमायथिदों बिथाङा। जोबथा बोसोरखौ बिदाय होनाय आरो गोदान 2024 मायथाइखौ बरायनायनि लेखायै मैया क'क्राझार दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावखुलि बड'फा नब्लाङाव दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे खौरांगिरि मेल लादोंमोन। बे गोदान बोसोरखौ बरायनाय हाबाफारियाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारी, गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी, लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म आरो सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन ब्रह्म बिथांमोना बाहागो लादोंमोन।
बे हाबाफारियावनो खनिन्द्र बसुमतारी बिथाङा खौरां मेलाव बाहागो लानानै गिबियावनो गासैबो बर' रायजो राजाफोरनिसिम गाहाम हामग्लायथि जासिहरदों आरो थांनाय बोहैथि बोसोर 2023 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि खामानि मावबोनायाव माबाफोर गेना गोरोन्थि जाबोबायब्ला सोरनिबा माबाफोर खहा खालामफ्लांबायब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गासैबो बर' रायजो राजाफोरनिसिम निमाहा बिहरो आरो फैबाय थानाय समफोराव गासैबो बर' माहारिनि रायजो राजाफोरा दुलाराय बर' फरायसा आफादखौ सिगांनि बादिनो मदद खालामनानै बड'फानि सिमांखौ जाफुंसारहोनो थाखाय आवगायबोनो खावलायहरो बिथाङा। बे हाबाफारियावनो मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा माखासे बेरफुसार बिबुंथिफोर लाखियो। बिथाङा बुंनाय बादिब्ला जाय बिथांमोना आबसुखौ ओंथि गैयै रावजों सोंखारियो बिथांमोना दिनैनिफ्रायनो सांग्रांथि जानाया गोनां। आबसुखौ लानानै नंखाय बाखाय ओंथि गैयै बाथ्राजों ससियेल मिडियायाव खोथा बुंग्राफोरा सांग्रांथि जादो। एबसुआव गासै 6,000 मावथिफोर दङ। एबसुआ गोरलै नङा। एबसुखौ बिगोमा गैयै बादि सोंखारिनो रावहाबो मोन्थाय गैया। दिनैनिफ्राय एबसुखौ सोंखारिग्राफोरा सांग्रांथि जादो होननानै गोख्रों रावजों बुङो बिथाङा। बेजों लोगोसे जायफोर सुबुंफोरा एबसुखौ सानफ्रोमबो सोंखारिबाय थायो बिथांमोना जुदि माबाफोर इयुननि समाव जानाङि फिनजाथायफोरा जाफ्लाङोब्ला एबसुआ दायनिगिरि जानाय नङा होननानै रोखा खालामनानै होयो। थांनाय साननैसो सिगांसो अलिम्पिक गल्ड मेडेलिस्ट साक्षी मालिक आरो बजरंग पुनिया बिथांमोना भारतनि गाहाय मन्थ्रिनिसिम हादोरगिरिनि दारै गिदिर एवार्ड मोननो हानाय पद्मश्री एवार्डखौ गथायनानै होफिनदोंमोन। बिथांमोना पद्मश्री एवार्डखौ गथायनानै होफिनदोंमोन मानोना WFIनि थामहिनबा रेसलिं फेडारेशन अफ इन्डियानि गाहाय बिजेपि दोलोनि MP ब्रिजभूषण शरण सिंह बिथाङा WFIनि चिफ जानाय समाव आइजो रेसलार गेलेगिरिफोरखौ सेक्सुएल हेरेसमेन्ट खालामनायनि अजद होनानै गोबां सोमावसारबोदोंमोन। नाथाय मिरु सोरखारा बिथांमोननि सोमावसारनायखौ खोनानानैबो खोनायि जानानै थादोंमोन। आरोबाव बेनि उनाव थांनाय 20 दिसेम्बर खालारखालि WFIनि बिसायख'थि जानायाव ब्रिजभूषण शरण सिंह बिथांनिनो खाथि सोमोन्दोनि सन्जय सिंह बिथाङा बिसायख'थियाव देरहानानै WFIनि गोदान चिफ जानो हादोंमोन। जायखौ लानानै जेबो न्याय मोनैनि थाखाय रेसलार साक्षी मालिक आरो बजरंग पुनिया बिथांमोना पद्मश्री एवार्डखौ गथायफिननानै होदोंमोन। बिनि अखानायैनो मिरु खेला बिफाननि मन्थ्रि अनुराग ठाकुर बिथाङा WFIनि गोदान जानाय चिफ आरो गासैबो मावथिफोरखौ सासपेन्ड खालामनाय जादोंमोन। थेवब्लाबो आइजो रेसलारफोरा थार नायबिजिरनायखौ मोननो हायाखै जायखौ लानानै मैया एशियान गेम्स आरो कमनवेल्थ गेम्सनि गल्ड मेडेलिस्ट आइजो रेसलार भिनेश फोगाट बिथाङाबो गाव हादोरनिफ्राय भारतनि देरसिन बान्था मोननो हानाय खेल रत्न एवार्ड आरो अर्जुन एवार्डखौ हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनो गथायनानै होनो थाखाय PMO फारसे थाङो। नाथाय पुलिस बिफाननि हेंथा होनायाव खेल रत्न आरो अर्जुन एवार्डखौ हादोरनि राजथावनि दिल्लीनि कर्तव्य पाथआव दोननानै गारबोयो। थारैनो हादोरनि आइजो रेसलार गेलेगिरिफोरा दिनैसिमबो न्याय मोननो हायैया साननो गोनां बाथ्रा। थांनाय बिस्तिबारखालि बिटिआर गोजोन गोरोबथानि 6.3 दफा बादियै बिटिआरनि गासै 50 फरायसालिमाफोरखौ प्रभिन्सियेलाइज थामहिनबा सोरखारि खालामनाय जाबाय होननानै बिटिआर सोरखारा मोनसे खौरां मेलनि गेजेरजों फोसावनानै होदोंमोन। बिनि लेखायै 50 सोरखारि खालामजानाय फरायसालिमानि फोरोंगिरि आरो मावथिफोरा बिटिआर सोरखार आरो आसाम सोरखारखौ साबायखर बावनायखौबो नुनो मोननाय जादोंमोन। नाथाय गासैबो बिथिङाव जयग'ता थासेयावबो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पर्बतजरानि बग्रिबारि महामाया डिग्री फरायसालिमाया बिटिआर सोरखारा फोसावना होनाय मुं फारिलाइयाव मुं गैयैनि थाखाय गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। बिथांमोना फोरमायनाय बादिब्ला UGCनि गासैबो नेमखान्थिफोरजों लोगोसे गासैबो मुलुगसोलोंसालिनि नेमखान्थिफोरखौ मानिनानै लासेयावबो महामाया डिग्री फरायसालिमायाव गासै सा 42 फोरोंगिरि आरो मावथि स्टाफजों लोगोसे सा 800निख्रुइबो बांसिन फरायसाफोर थासेयावबो बाङाइ सुबुं ओनसोलाव कलेजआ थानायनि थाखाय बिटिआर सोरखारा बिथांमोनखौ नेवसिदों। आरो जायफोर कलेजफोरा प्रभिन्सियेलाइज जानायनि थाखाय जयग'ता गैया बेफोरबादि कलेजफोराबो फारिलाइयाव मुं फैदों होननानै बुंदों बिथांमोना। बेनिखायनो बिथांमोना आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि गाहाय प्रमोद बर' बिथांमोनखौ गासैखौबो समान नोजोरै फिन खनसेबाव नायबिजिरफिनबावनो थाखाय गुरैयै खावलायहरदों। जुदि बिनि सायाव आसाम सोरखार आरो बिटिआर सोरखारा जेबो राहा लायाब्ला आयेननि राहा लानाय जागोन होननानैबो गोख्रों रावजों फोरमायो बिथांमोना।
थांनाय 2 दाननि सिगांसो उत्तर प्रदेश रायजोनि भारानासियाव आईआईटी BHU नि सासे फरायसुलिखौ साथाम लंपटफोरा सिलाइ दिन्थिनानै हानजाय जिनाहारि खालामनाय जाथाय जादोंमोन। नाथाय 60 सान बारलांनायनि उनावबो भारानासि पुलिस बिफाना दायनिगिरि दुथां सुबुंफोरखौ हमनो हायाखैमोन। मोनथिनो मोननाय बादिब्ला भारानासि आईआईटी BHU नि सासे फरायसुलिया मोनसे गोनांथार खामानिनि थाखाय हरनि 1 रिंगासो समाव सासे हौवासा लोगोजों गाव थानाय हटेलनिफ्राय बायजो फारसे ओंखारलांदोंमोन। नाथाय आईआईटीनि केम्पासनि सेरावनो साथाम दुथां सुबुंफोरा उनथिंनिफ्राय बुलेट बाइकजों फैनानै बिसोरखौ होबथायो आरो सिलाइ दिन्थिनानै हिनजावसाखौ खोमसि फारसे लांनानै माखासे अजद गोनां फट'फोर दिखाङो आरो हानजायै जिनाहारि खालामो। बे जाथायखौ खालामनाय साथाम सुबुंफोरनि मुंफोरा जादों फारियै कुणाल पांडे, अभिषेक चौहान आरो साक्षम पाटेल। बिसोर साथाम दुथां सुबुंफोरा बीजेपी दोलोनि आईटी सेलनि मावथिफोरजों गोथौयै सोमोन्दो दं। बेखायनो पुलिस बिफाना बिसोरखौ हमनायाव गोबां गोबाव खालामदोंमोन होननानै मिन्थिनो हादों। बे जाथायखौ लानानै आईआईटी BHU नि गोबां फरायसाफोरा सोमावसारनाय हाबाफारिफोरबो लानाय जादोंमोन। नाथाय 60 साननि उनाव दुथांफोरा हमजानो गोनां जाबाय। जाथायखालि बिसोर सालायनाय बुलेट बाइकखौबो पुलिस बिफाना हमनो हादों। राजु खेरखातारिया इन्टारनेशनेल बिजि काराटे चेम्पियनशिप 2023 आव सनानि मेडेल देरहानो हादों। बांलादेश सरकारनि युथ एन्ड स्पर्ट्स बिफान आरो बांलादेश गुजर रिय' काराटे फेडारेशननि बादायनायाव थांनाय 28 आरो 29 दिसेम्बर सानखालि साननैनि हाबाफारिजों खुंनाय इन्टारनेशनेल बिजि काराटे चेम्पियनशिप 2023 आव सनानि मेडेल देरहानो हादों सनितपुर जिल्लानि राजु खेरखातारिया। मख'नो गोनांदि सनितपुर जिल्लानि हग्राजुलि ओनसोलनि गणेशगुरि गामिनि राजु खेरखातारिया गोजौ सोलोंथाइ लानायजों लोगोसे गेलेनाय बिथिंखौबो लांफागासिनो दं। राजु खेरखातारिया गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव 2थि सेमिस्टाराव फरायगासिनो दं होनना मिथिना मोन्दों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।